Jenenango Boroland. Yeah. Jai Boro Harini. Ready, bro. Ready. Oh, Bokor Hill, Bokor Mountain. First time लाखिबाय बेवहाय गिदिर बुद्धानि मुर्ति दङ आरो गोदो फ्रेन्सफोरनि फुराना न'फोरबो दंलाबायो एसे थाबायलाबायनानै देखायनोसै नोंथांमोननो बेखौनो गोबांथार मानसिफ्रा फैनानै नायफैयो नै नुबायना गिदिरथार बुद्धानि मुर्तिखौ लकेल मानसि बिसोरो लकेलनि नाय सोरबा फुजा खालामनो फैयो बेहाय फुजा खालामगासिनो दङ गिदिर अन्थाइबो दं नै माथो एसे भिउफोर नुयो नामाथाय बेनिफ्राय देखायनो नाजानोसै आं नोंथांमोननो एसे मोजां भिउस नुमारो डाउनाव बकारनि टाउन बेनिफ्राय नै सागरबो दङ नोंथांमोनहा नुनो हाबाय नै बेयो फ्रेन्सफोरनि गोजाम न' केम्बोडियाखौबो फ्रेन्सफोरासो रुल खालामदोंमोन नालाय बे बकार हिलाव फैनानै बिसोर कल'नि बानायनानै न' लुनानै थाफैदोंमोन गोबांथार टुरिस्टफ्रा फैनानै नायफैयो बे फ्रेन्सफोरनि फुराना गामि आरो फुराना न'खौ आरो गंसे न'खौ जोङो चेक खालामबावसिगोन नै बाहायबो हाग्रा दुजोबबाय Hello anybody there home anybody in the home wow which side should I check first left side or right side let's right side rumah फिसासो बेनिफ्राय नै बाहाय मा जागौमोन बेबा वाशरूम जागौमोनदां बेयो नै बे शेयर वाशरूम आरो रुम मोनसे दंबावो रुमा फिसा बेबो रुम मोननै बेनिफ्राय
share bathroom, share washroom. नायखांबाय बुद्धानि मुर्तिखौबो नायखांबाय बेनिफ्राय फ्रेन्सफोरनि फुराना न'फोरखौबो नायखांबाय नोंथांमोनहाबो नुखाबाय वाटारफलबो दङ जों दा वाटारफलाव थांसिगोन बेनिफ्राय अल्ड कासिनोबो दङ बेखौबो नायगोन आरो नुयोबा निउ कासिनोखौबो नायनोसै आरो नोंथांमोननोबो देखायनोसै लेट्स गो ब्र Let's go. ओरैबायदि माने फग ओंखारबायना दा नै फग खुवा अखा हानाय नङाथ' This is the one I think, yeah, so many are stopping here. Waterfall. Yeah, Bokor Waterfall Restaurant. जोङो वाटारफलाव सफैबाय टिकेट लानांदों सासेयाव 2000 रिल लादों दा वाटारफलाव एसे दुगैनोसै नोंथांमोननो देखायनोसै I think we need to take shower I think in the waterfall. I need. वाटारफलाव सफैबाय नै दैया साफायानो नङा नै गोजा गोजासो It's looking like a coffee, you know? Like Americano. Yeah. What's there for lunch? Like, do you have rice? Do you have rice for lunch? No? Rice? Rice? Okay, yes. Yeah. Serbiday, borof hogakhai. You can try this, bro. जोङो नेयै 1 hourनि बारा जाबाय जों सानदोंमोन नै बे फगखौ थांगोन सानदोंमोन नाथाय रासिननिफ्राय रासिनसो जाबाय Yeah man, it's getting more and more. बे हटेलावनो केसिनो गेलेयो बिसोरो Right. It's fucking raining more. Fucking cold, bro. Right, yeah? Fucking hell. Yeah. Oh, it's good now. We need to find some cab now. What about that hotel? Hotel, that's a hotel There, resort. yeah. Damn. Yeah, here. Yeah, we can hide it. Yes, good. Fish food for sale. Yeah, at least we'll have something to hide here. So, can we? Yeah, we'll stand like him. No more rain also. Fuck, man. We have been searching for this lake and finally we have reached here. This is the small lake and this is a water dam and it's raining and we don't have any place to hide here. We have to hide like there, man. There's no place. Yeah. Oh. Fuck. Yeah. It's cold, man. It's cold also. Fucking Yeah. cold. Tomorrow I'm gonna be. Yeah. जोङो बे लेकखौ नागिर फैदोंमोन गुगल मेपाव अखा हाबाय गोजांबायबो खुनुरुखुम सफैबाय नै बेबायदिसो थाखुमानांबाय जोङो माने अखा हानानै नै स्ट'र रुमावसो हाबनानै दंफैयो गोजांनानै नै जेकेट बिनानै गानबाय ओमफ्राय नै बिथाङा जोंनो बियार अफार खालामदों बेनिफ्राय नै दैबो आं फैसा होनो नागिरदोंमोन नाथाय लायाखै थेंक इउ बिराद मोजां सिम्पोल अखाया हागाबाय गैला Finally the rain has stopped but still not stopped fully, right? Still few drops are there. I'm fucking wet. Yeah. Oh.
It's cold also. Here the water is red. I don't understand, right? Even this water is red. Oh, there are fish. Fish are there. Can you see? Water is also like red and black. So it's not so transparent. Yeah, it's playing around there. There are big fishes there. Oh yeah, okay. Yeah. थांफिननांसिगोन अखाया नागारबाय दा अखा हाफिनबा माने एसे डिफिकाल्ट जागोन थांनायाव खस्थ' जागोन ओरैमा गोजांबाय. So thank you so much. Please have it. Yeah. It's okay. Take it. Take it. Yeah. Thank you. Thank you so much. Yeah. Thank you. Have a good day. Yeah. जों बिथांनो एसे रां होबाय मानो होनबा बिथाङा जोंनो दै आरो बियार अफार खालामदोंमोन. Very humble. बाहाय हटेल दङ 4-star हटेल बाहाय खामानि मावो जाहैदों. बेनिफ्राय बेखौ माने नायो बियो बाहाय बे वाटार एक्टिभिटिस नैबे दामाव बिदिनो नाव जावनाय बायदिसिना माबा माबि बेखौ नायो. जों दा थांफिनसै. Ready, bro? Yeah, man. Yeah. Yeah. Jenenango Boroland. Yeah. Jai Boro Harini. बिथांजों आंजों जोङो बे बकर हाजोखौ बेरायनानै फैबाय. मा जादों नोंथांमोनहा नुखाबाय मा जादों माने हाजोनि फारसेथिं अखा हादों आरो हाजोनि ओरैथिंहाय अखायानो गैया. अखाया हाबाय सिजाबाय बेनिफ्राय ओरैबायदि गोजांबायना गोजांबाय गस्लायाबो सिजोबबायमोन. बेनिफ्राय बेथ' गारिखौ सालायनो हायासै आंसो सालायबाय बाइकखौ. दा जों सफैबाय मोजाङै सफैबाय. मोजां जायगा माने बाइक लानानै बेरायनो थाखाय बिराद मोजां. मेपआव नायै माने गुबुन जायगायाव थांनो हायो माने एन्जय खालामनो हायो. Thank you, bro. Thank you. Thank you. We had a great time. नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो लोगो मोनबावसिगोन. Thank you, bro. Thank you.